खुलुमबायखा जतननो खाबुनि ताखु बुकुक सं दिनै हाइन हाय ब्लेक केन तंग थकमानि साल दिनै 3 अक्टोबर 2024 नि साल दिनैनि सालो पाटर नस्टर इजराइलो हाइन हाय ककबरक कक थाइबाय ककबरकनि बिचाप ककबरक बोय बा ककबरक बुक ककबरक इन पाटर नस्टर इजराइल नि सिजात आ बिचाप दिनै चेंगि रिजाखा ते खुलुगि रिजाखा आबनि बागै ब्लेकने तंग थकमानि साल अमा हाइके जों साइमनो अ बिचाप मुखा अमनो पुइला भारत हाक्तनि फातारो ककबरक बायखे कक थाइ सिजाक सिनि इजराइल तंगो हनिनाय जों साइमनो साइमान लायो पाटर नस्टर इजराइल ककबरक कक थाइ बायखाय सुब्रानि सुरिमा आबनो खुलुग लायै चेंगै ते गाहाम केनो पाले लायखा आबोबन साइमान लायखा जे ककबरक कक थाइ पाटर नस्टारो दाल बिदाल हायुं खुबलुंगै गोबां मा कक थाइ रंनि लगिवो सिनि ककबरक बो कक थाइ काइसा तंगो निनाय आबो बायखाय सिनि ककबरंखा 195 लैंग्वेज पाटर नस्टारो ताई इंडियानि हाक्तनि इंखा 10th इंडियन लैंग्वेज बा कक थाइ ताई नॉर्थ ईस्टर्न खाय 2nd नॉर्थ ईस्टर्न लैंग्वेज दिनैनि सिमिखाय पाटर नस्टारो सिमिया इजराइल ककबरक कक थाइ बायखाय ककबरकनि बिचाप ककबरक इन पाटर नस्टर नै आ बिचाप मान थकनाय आबो बायखाय हायुं कुपलुंगै जत बररक त अरुनि बररक बो ककबरक कक थाइरंनो साबक ककसा ते कक बररक उनखा बो बररक बा अमा हाइखाय सिनि टिप्रासा रकनो सिनिनानि बागै काइसा सेब मानजाखा आबोनि बागै खापुनि ताखु बुकुक सं दिनै ब्लेकने तंग थकमानि साल फारि अ तंग थकमानि सालनो जतनो पालखाय पाले लायै तंग थक लायानो जतनो खुलुमबायखा हामबाय।